जिहेतु संकसनिफ्राय लानानै धुबुरीनिफ्राय लानानै सदियासिम आरो बराक सेरफाङाव जोंनि माबा थाबाय, जोंनि कमिटि थाबाय, गासैबो दैदेनगिरिफोरखौ लानानै आरो बयनिबो जेंनाखौ बोरै हायो जयै गुबुन गुबुन आफादफोरजों दुलाराय बर' फरायसा होन, बर' थुनलाइ आफाद होन, गुबुन गुबुन आफादफोरजों थाफानानै जेंनाफोरखौ बोरै सुस्रांनो हायो बेनि सायाव सावरायनाय जागोन। आरो थामथि बर' गोजोन गोरोबथानि जिবিলাক दफाफोर दङ बे दफाफोरखौ मावफुंहोजोबनो थाखाय सोरखारखौ नारसिननाया जोंनिफ्राय थागोन। आरो बेजों लोगोसे जोंनि 6 नम्बर डिमान्ड बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि गामि थिसननाय, बेनि बियाब दानाय आरो बेखौ बिसायख'थिसिम लांनानै बेखौ मोनसे गोख्रों मोनसे आसामनि बिथोरावनो मडेल मोनसे काउन्सिल बोरै दानो हायो बेनि सायाव जोङो गभर्नमेन्टखौ नारसिननानै खामानि मावनो नाजानाया थागोन। बेजों लोगोसे सोलोंथाइ बिथिङाव जोङो खामानि मावगोन। गिबियावनो आङो नोंथांमोननि गासैबो चेनेलनि दारै बयनिसिमबो बोसोर गोदाननि गाहाम हामलायनाय आरो आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावबाय। जिहेतु दिनै दाख्लै 7-8-9 जानुवारियाव रङियानि जाजिख'नायाव 11थि बोसोरारि जथुम्माया जोंना खोब बोथोरा गाज्रि जानायखाय जों खुंफुंजोबनो हायाखैमोन। आद्रा थानाय जि डेलिगेट सेसन थान्दै मेलखौ दिनै बे सानजारि नोगोर सिमेन्ट सापरियाव दिनै खुंफुंबाय। आरो बे खुंफुंनायनि गेजेरजों दिनै बे थान्दै मेलनि गेजेरजों गोबां आयदायाव सावरायबाय। सावरायनायनि गेजेरजों जिहेथु एबार गोजाम आफादा बायनो गोनांमोन, जोंना गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद दाबाय। आरो बे डेलिगेट्सनि डेम'क्रेटिक मोनसे प्रसेसनि दारै गासैबो जिल्लाफ्रा नारसिनजोबनानै आंखौनो बिबानखौ होफिनबाय। आरो आं दा आगोलनिख्रुइ साबसिनै बोरै मावनो हायो माहारिनि थाखाय बेखौ आंनिफ्राय नाजानाया थागोन। आरो खौसेथि आरो थामोनथाखौ गोजोर खालामनो थाखाय, बर' हारिनि थामोनथाखौ गोजोर खालामनो थाखाय आं खामानि मावगोन। आरो रावखौबो नागारनानै खामानि मावनाय, गोदान रावखौबो नागारनानै खामानि मावनायनि बाथ्रा गैया। जिहेतु संकसनिफ्राय लानानै धुबुरीनिफ्राय लानानै सदियासिम आरो बराक सेरफाङाव जोंनि माबा थाबाय, जोंनि कमिटि थाबाय, गासैबो दैदेनगिरिफोरखौ लानानै आरो बयनिबो जेंनाखौ बोरै हायो जयै गुबुन गुबुन आफादफोरजों दुलाराय बर' फरायसा होन, बर' थुनलाइ आफाद होन, गुबुन गुबुन आफादफोरजों थाफानानै जेंनाफोरखौ बोरै सुस्रांनो हायो बेनि सायाव सावरायनाय जागोन। आरो थामथि बर' गोजोन गोरोबथानि जिবিলাক दफाफोर दङ बे दफाफोरखौ मावफुंहोजोबनो थाखाय सोरखारखौ नारसिननाया जोंनिफ्राय थागोन। आरो बेजों लोगोसे जोंनि 6 नम्बर डिमान्ड बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि गामि थिसननाय, बेनि बियाब दानाय आरो बेखौ बिसायख'थिसिम लांनानै बेखौ मोनसे गोख्रों मोनसे आसामनि बिथोरावनो मडेल मोनसे काउन्सिल बोरै दानो हायो बेनि सायाव जोङो गभर्नमेन्टखौ नारसिननानै खामानि मावनो नाजानाया थागोन। बेजों लोगोसे सोलोंथाइ बिथिङाव जोङो खामानि मावगोन। जिहेतु एबारनि डेलिगेट्सआव मोनसे गोदान थांखि लादों। सोलोंथाइ बिफानखौ जाहाथे नायफामनो थाखाय जोंनि आफादावबो एबार सासे सोलोंथाइ नेहाथारि लानाय जादों, गोदान बिबान। आरो बे सोलोंथाइनि सायाव जों जिहेतु खामानि मावनांगोन। जिहेतु बर' मिडियामनि बर'फोरनि गेजेराव जिहेतु खोब गाज्रि अबस्था सोलोंथाइया दिनै स्कुलफोरनि अबस्थाफ्रा, जों बेफोरखौ नायफामनो थाखाय मोनसे गोदान बिबान सोरजिनानै सोरखारखौ नारसिननानै बेफोरखौ मावफुंहोजोबनो थाखाय जोंनिफ्राय नाजानाया थागोन। आरो जोङो अब्ला जेब्लाबो खौसेथि आरो थामोनथानि थाखाय, बर' हारिनि गेजेराव खौसेथिखौ लाखिनो थाखाय गुबुन गुबुन हारि माहारिजों लोगोसे जोंनि थाखानाय माहारियारि आफादफोरजों थाफानानै खौसेनि थाखाय जों खामानि मावनो जेब्लाबो थियारि।